हेल' लोगोफोर, जोंनि बिके एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। लोगोफोर, जों रांकिनि बिबाजै पार्ट 2 भिडिअखौ दिनै लानानै फैबाय। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो लोगोफोर, जों बे भिडिअनि गेजेरजों रावनिबो दुखु एबा हेंथा होनो थाखाय बानायाखै। जास्ट जों बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो बानायदों। बेनिखायनो जोंखौ बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गाज्रि नुदोंब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। हाब, बे सिख्लायालाय मानो लामा गेजेर गेजेर गाबबोबाय थादों? ओइ राजा आरो धोरोमरथ'लाय। हाब, माथो जालायखोब्रा दस? ओइ भाइमोन, नोंसोर थांग्रोदो, आं दसे थाना थांबाय थानोसै। हाब, माथो जालायखो दिनलाय? फैदोब्रा, जमा फैदो, जमा थांखानोसै। औ, फैखादोब्रा। नै दस, नोंसोर थांग्रोदो, आं दसे थाना थांसिगोन। दे होमबा नोंनि गोसोसै। औ, जोंलाय माथो बुंनो हाबावनो। दे दा फैबाय था होमबा दे, नों, थां। जों थांग्रोनोसै। बिनानाव, मा जादों नोंहा? मानोथो लामा गेजेर गेजेर गाबबोबाय थादों? जेबो जायाखै आदा। नोंहा जेबो जायाखैबा मानोथो लामा लामा दुखु खालामबोबाय थादों बिनानाव? माथो जामारदों बिनानाव? खोन्थाया मानो? आदा, आंनि गाबनायनिबो गोबां जाहोन दं। मा जाहोन दं? खोन्थाया मानो आंनो? आदा, आंखौ जोंहानि बाजैया न'निफ्राय होखारहरबाय। दा आं हारसिंसो जाबाय। मा? नोंखौ न'निफ्राय होखारहरबाय? औ आदा, आंखौ बाजैया न'निफ्राय होखारहरबाय। बिनानाव, नों जोंहानावनो थौदो, जोंहाबो रावबो गैखाया, बिनानाव आरो आंल'सो थायो न'आव। नाथाय आदा। जेबो नाथाय गैया बिनानाव, नों आंखौ गिनो नाङा। आदा, नोंसोरनि गामिनि मानसिफोरा आंखौ एसे बोरैबा सानबालाय? जेबो साना बिनानाव, फै नों जोंहानाव साननैसो थाहैनो हागोन। फैदो बिनानाव। अ अनसुलि आगै, बहा थांखो मानसियालाय? आदा, नै आं बेजोंसो दं। हाब आदा, बे सिख्लायालाय ना नोंनिसो बाजै नामा आदा? वाव, जोबोद समायनाखा आदा बाजैया। बाजै नङालै जाम्बि, बे नोंनि आब'सो। दिनैनिफ्राय बेयो जोंहानि न'आवनो थासिगोन। नाथाय मानो आदा? नै जाम्बि, बिसानि बिबाजैया बिखौ न'निफ्राय होखारहरबायनो। बिखौ आं लामायाव गोदाव सोराव थाबायथिंबाय थानाय नुनायखाय न'आव लाना फैदों। आदा, लानानै फैदो, मोजाङानो जादों। नङाबा बे हारसिं बहा थांगौमोन? थां जाम्बि, आब'खौ ड्रेस सोलायनो लाना थां। औ, जागोन दे आदा। फैदो आब'।
ओइ बिकि भाई नों जोमैनि जाथाय जानायखौ खोनादोंना खोनायाखै? खोनायाखैथ'। जोमैलानि न'खराव माबाफोर जादों नामा दानसोरां? ओंलै जोबोद दुखु नांथावना जाबाय जोमैया बिबाजै लाबोनायनिफ्रायनो कलेजबो नागारनांबाय। बिबाजैया जे खामानिखौ थिनो बेखौ मावालासिनो थाबाबो खारग'आ। नुवाखै होमबा जोङो दाखालि खबर लानो थांनायावबो बिबाजैया माबायदि आखु खिथिना हरदों जोंखौ। लै जोमैया माबादि बिबाजै मोननांगौ माबादि बिबाजै मोनखो। ओजोंहाय बिदायाबो न'आव थाया जाबायना, बिनिखायनो बिबोनांखौ जोबोर खस्थ' होयो बिबाजैया। नाथाय दानसोरां जोमैलाहानि न'खरा माबा जामारदों नामा? बुङा मानो नोङो? माबालै बिकि भाई जोमैखौ बुङा मानो दानसोरां जोमैया मा जादों? जोमैखौ बिबाजैया न'निफ्राय होखारहरबायनो। मा? जोमैखौ बिबाजैया न'निफ्राय होखारबाय? नाथाय बेफोर बोरै जाथावना दानसोरां? बेनोथ'लै आंबो हमनोनो हालिया। नंमारगौना नंमारा आंबो मोजां मिथिया। मैया गामिनि मानसिनि खुगानिफ्रायसो खोनादों आंबो। बिदि माब्लाबाबो जानो हाया दानसोरां। नाथाय बिनि बिबाजैनि मोखाङाव नायब्ला नंगौ बायदिबो सानदों आं। नाथाय जेबो नाथाय गैया बिकि भाई बिसोर न'आव थांनानै बिखौ जों खबर लायनांगोन। औ, जों जोमैलानि न'आव थांनानै खबर लाहैमारनांगोन। न'आव दंमारोना गैमारा जोमैया? दस थौदो बिसानावनो थांनानै बेखौ खबर लानानै फैनि। औ थ'